आरोना ओंखामबो मोनजासाबबावला नै दौथिनि ड्रेस गानफिनबाय थांफिननांसिगौलाय। हेलो गाइस, गुड मर्निं। आं दा नै खामानिनिफ्राय न'आव फैफिनबाय आरो बिमा फिसा सानै दावराव जालायगासिनो न' सिङाव दाबो दर खुलिफैयाखै। बिमा बिफा फैबाथाय जालायखायो। आइये आंनि फिसा गाबगासिनोसो दा खामानियाव मेंनानै मावनानै फैदो, खामानि मावनानै आरो बेजों डिस्टार्ब गेलेफैबावनो नै बेखौ लानानै बेरायबावनांगौ बायह्रायाव। न' सिंनिफ्राय बायह्रायाव ओंखारनो दावराव जाथारबाय आरो बिमाया बायह्रायाव लाबोआखै नालाय ओंखाम ओंख्रि संदोंमोन। आं फैनाय लोगो लोगो आहा लाना फैनांबाय आरो नै थ' थांफिनसै मा दे न'आव थांसै दे जाबाय दे थांसै दे मान जानानै आंहा बबावबा थांफिननांगौ, खामानियाव थांबावनांगौ, बे खामानि दंबावो आरो थांफिनबावनांगौ। थ' थांसै थ' न'आव दे जाबाय दे थांफिनसै आं लानानै नै र' लाना फैफिनबाय आं न' सिङाव। एकदम जाथारा बिसोरो बिमा फिसा सानैजों नांलायलायबाय थानोसै। बिफाया आरो खामानि मावना फैदो मेंदो आरो बेजों मेंलायनो गेलेफैबावदो, जेरावबो गवा बिफाया। मा नांगौ ओमफ्राय दाना दाथ' न' सिङाव फैबाय बिफाखौबो मोनबाय, मा नांबावगौ नोंनो? बायह्रायाव खालि बायह्रायाव थांनो बेरायहैनो गारि नायहैनोल' दावरावखा। हेल' होनलाय, हेल' होनलाय नै मानसिफोरखौ हेल' होनलाय, लोगोफोर हेल' होनलाय। आंनो बुम बुम नांगौ, बुम बुम नांगौ आंनो बुम बुम नांगौ गंसे होनलाय। आंनो बुम बुम नांगौ होन। गारि गंसे दंखायो नाराबो लायाबो नै बेखौनो गारिया बेनो बेना नै लाया बेखौ बियो गाखोनोसो दावराव जायो। दे हेल' होनलाय, बाय होनलाय, बाय होनलाय, दे बाय होनलाय, बाय होनलाय। बिमाया ओरै खामानि मावदों आरो दा नै बे बिमा खामानि मावदों डिस्टार्ब खालामलाबाय थायो नै सामब्राम सुमब्राम फानलायबाय नै डिस्टार्ब खालामदों। बे गारिया लाबोलाय मामि, नै बे बुम बुमा लाबोलाय, लाबोदे लाबोदो दे गेलेदो दे बेजोंनो दे बेजों गेलेदो दे। औ होनदो दे बेखौनो लादो दे। हासुनोबो मोनला खिनोबो मोनला आं गावजों गेलेफानांसिगौलायनानै। बिमाया नै खामानि मावगासिनो, बिफाया आरो खामानि मावना फैदो आरो बेखौबो बिदि लाथिंबाय थादो गेलेफैबावदो बेजों। जाखाया मानसिफोरानो। मामा फैदो मा नै दालि फैदो। इस फैदो फैदो माम संदों मामि आरि फै नै आं हौवा थांसै। बाय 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 थांलायबाय हनै हनै सामब्राम लायनो थांलायबाय, हनै सिङाव हाबलांलायबाय, हाबफैलायबाय। बाय बाय आं थांसै दे र' आं थांफ्लानि हनै सामब्रामखौ लानानै सोना दोनफैलायबाय। बाय बाय नै आं थांसै नै मामा बाय। नुवाखै थाङालै थाङा थाङा दे थाङा नुबाय थांनो लिंनाय गावासो नै गिरावनानै बोलायबाय। हौवा गैयिया थांबावसै नै गैया थाङो। बैयाव थाङालै बैयाव थाङो। फैदो बामनानै थांसै खालि हैया थांनो, बबे हैया थाङो नोङो? आं होनखादों दा नों मामिजों थानो होननाय थां थादो नोङो दे। आथिंबो सुनो मोनाखै आं दासिमबो। नों लाहरदो नों जानाय लोंनायानो दासिबो जाबावाखैसो नै ना गोरानजों आलु, ना गोरान आलु मुला ओंख्रिया दाबो मोनाखै। ओंखाम जानानै आंहा थाब थांबावनांगौसोमोन दाबो जाया। इयो मा खालामबाय थायालै बिसोर बिमा फिसा। उन्दुनायानो 12था गाहामसिम उन्दुखादों।
बिमा फिसा सानैजोंनो मिस्थिनिफ्रा दाबो गैया नै जानानै थांनांगौआ। लोगोफोरा नै दुगैगोनल' हाबाय आरोना ओंखामबो मोनजास्लाबबावला नै दौथिनि ड्रेस गानफिनबाय थांफिननांसिगौलायनो गारि फैबाय गारिजों थांनांगौ आरो माने जोंना दखाना मोनथाम दं नालाय मोनथाम दखानावबो आं थांजोबनांगौ नालाय दा नै थांनो थाखाय आङो रेडि जाबाय आरोना नै माने ओरै फेमिलिफोरजोंबो गोबावबो माने जिरायलायनानैबो ओंखाम मोनजास्लाबला आं दिनैहाय थांनांसिगोन बाय मामि बाय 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 ओरै मबाइल नायनो मोनदों नालाय नै ओंखायनो जेबो माबाथ'वाखै आरो बाय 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 मा बाय थांसै दे थादों नोंस्रा बाय मा मबाइल नायनो मोननायखाय नांजायासै थादो दे आं दा फैगोन दे नै बायहेरायाव थांनो नागिरनायखाय जाबाय नै थांसै आं मा आयु जाथारलानो नै जाथारला रागाया नायलायलायासै नै मोखांखौनो थांदो नों मबाइल नायदो नै गावजों फैफाफिनबावो नांबाय नै दे खारखोमालाङाबा जाला हनै थांद' बैयाव थांद' नोङो खालामबा आं सान